खुलुमबाय गासिनिसिमबो 12 अक्ट' नभेम्बरनिफ्राय जोंनि जि रुफाथि मायथाइ फालिथाय जोहोलाव बालिराम फुटबल गल्ड काप चेम्पियनशिप बियो जोबोद गाजा गोमजायै दिनैसिम बियो जोबनानै थांबाय। बेयावहाय जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिनि रायजो राजा लोगोसे जोंनि आरसि कमिटिनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार होदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि जे हरिसिंगायाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलनि मोसाखावरि अर्थात स्टुडेन्टफोराबो बेयावहाय बाहागो लानानै जोबोद समायना रमायनायै मोसानानै दिन्थिफुंनो हादों। लोगोसे हरिसिंगा हायार सेकेन्डारिनि फरायसुलिफोराबो बेयावहाय मोसानानै दिन्थिफुंफैदों। बिथांमोनखौबो आङो दिनै नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो साबायखर बावहरदों। लोगोसे जोङो बेखेवजेननाय हाबाफारियाव 12 अक्ट'आव हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' सारखौ। बिथाङाबो फैनानै बेखेवना जोंनि गेमखौ इन'ग्रेसन खालामलांदोंमोन। आरो लोगोसे दिनै जोबथा फाइनेलाव जोंनि BTCनि मानगोनां डेपुटि चिफ रेहन दैमारि सार बिथाङाबो बेखेवफैदों। आरो लोगोसे बिजाब जोंनि जोहोलावनि आगान बेखौ बेखेवनानै फैदों मानगोनां BTCनि स्पिकार बिथाङा बेखेवदों। आरो लोगोसे जोंनि नैबे स्टेडियामाव मोननै बेबायदि फिसा खामानि होगोन होननानै बिथांमोना रादाय होलांदों आरो निस्सय बेयो जाफुंगोन। लोगोसे जोंनि जायफोर बे खेलखौ जाफुंसार होनायाव जोंनि बिजनेसमेन कन्ट्रेक्टर बा ससियेल वार्कार बिथांमोनाबो जोंखौ रायजो राजाफोरा जोबोद सहाय खालामदों आरो खेला जाफुंसारदों। बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरदों।